बड'लेण्डनिफ्राय बे बाक्सा आरो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय जितुनिखि बगामाटी जाय बगामाटीया पिकनिक स्पट आरो बै समायना रमायना जितुनिखि पिकनिक प्लेस बेनो जाहैदों बगामाटी आरो बे केमेरा पार्सन बिथांखौ आं दिन्थिनो खावलायदों नै बेवहाय थारमाने बगामाटीया मोननै खोन्दोआव दङ बिथिं मोनसे खोन्दो आरो बिथिं मोनसे खोन्दो बेनि गेजेरजोंनो दैमा बोहैदों आरो बे दैमा बोहैनायनि बेयावहाय माखासे नावजों जायफोरा दावबायारि बै दावबायारिफोरा नावजों बिथांमोना दावबायनो फैदों आं बेयाव लोगो मोनदों सानैसो सेंग्राफोर दङ माबायदि मोनदों बिथांमोनखौ सोंनो नागिरदों बर' ना আচ্ছা বগামাটি আহি কেনেকৈ বহুত খুব ভাল লাগিছে মানে আৰু কি কয় আপোনাৰ বহুত মানে পৰিৱেশটো ভালে লাগে মোটামুটি আৰু ইয়াৰে তাৰমানে যিটো আমাৰ হাই কেজিয়াবিলাক নাই সুন্দৰ হেৰি আছে আৰু পৰিৱেশবিলাক ভালে লাগিছে ঠিক আছে পৰ্যটকৰ পৰা আমি ইতিমধ্যে জানিব পাৰিলোঁ তেওঁলোকৰ মনৰ কথা তথাপি দৃশ্যাৱলীবিলাক দেখাবৰ কাৰণে মই অনুৰোধ কৰিছোঁ যায়ফोৰা বেয়াवहाय दावबायनो फैदों बिथांमोननिफ्राय जोङो लादों बिथांमोनखौ बिथांमोननि गोसोनि खोथाखौ जों मिथिना लानो आरो सासे सेंग्रा दङ ভাইটি তুমি এজন যুৱক হিচাপে ইয়াতে আজি পৰ্যটনথলীত আহিলে বগামাটি কেনে লাগিছে আপোনাৰ অনুভৱ ভালে লাগিছে আহি কেনে আজি আহিছোঁ প্ৰথম ভাল লাগিছে ক'ৰ পৰা আহিছে আমি ৰঙিয়াৰ পৰা আহিছোঁ ৰঙিয়াৰ পৰা ঠিক আছে गोजान गोजान जायगानिफ्राय बेयावहाय जितुनिखि दावबायनो फैनाय दावबायारि बिथांमोना दङ आरो बे दावबायारिफोरखौ जों बिथांमोनखौ जों बेयावहाय दिनै नुनो मोननाय जादों गोबां दावबायारिफोरा बेयाव गारि लायै पिकनिक जाफैनायखौ जों नुनो मोनदों आरो बिथिं आं केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो खावलायदों नैबेहाय जितु नाव सालायनाय बे नाव सालायनाय बेखौ नुनो मोनदों बारगासेयाव बेसेबां लायो बेखौ दासिम जों मिथिथ'नो हायाखै जों हयथ' उनावहाय जोङो बेखौ सोंगोन बेसेबां लादो बेसेबां लायाखै बिथांमोना फैगासिनो दङ दोनथ'लाय गोजौआव थुना दोनथ' गोजौआव